नोंथांमोनखौ आं फिन आंनि चेनेलाव खेबसे बरायफिनबावबाय। आङो सिगाङाव बुंनाय बायदिनो दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लानानै आवगायबोबाय। आं मोनसे जब लानानै फैदों इन्डियान एयारफर्सनिफ्राय। बिथांमोना साननैसो सिगाङावनो बेखौ रिलिज खालामनाय जादों। दा बे गोबाव खालामालासे आं आवगायलांसै। डाइरेक्ट आंनि भिडिअ डिसक्रिपसनाव नोंथाङा लिंकखौ मोननो हागोन, बेयाव थुनानै हो क्रोम ब्राउजाराव अपेन खालाम। बेनि उनावहाय नैबे पेजआ गेवगोन। डाइरेक्ट नैबे पेजआ गेवगोन। बे पेजआव नोंथाङा डाइरेक्ट थुनानै हो नैबे फार्स्टनियाव एयारफर्सआव। बेनि उनावहाय बेयाव थुनानै हो, जेरावबो गाहायाव लांनो नाङा। एक्स आरो वाइ पस्टनि बियो। बिथांमोना मोननै पस्ट रिलिज खालामदों। आरो लोगोसे मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया जादों बिथांमोना लिमिटनि खोथा बुङाखै। जेसेबां नांगौ एसेबां लागोन आरो एग्जामफ्रा अनलाइन जागोन, अल इन्डिया जागोन। नोंथाङा फरायबा बुजिनो मोनगोन। आसा खालामदों नोंथाङा मोजां फरायनानै एप्लाइ खालामो। लोगोसे मिजिंथियो नोंथांनि खाफालाव दङब्ला मोनगोनबो। गाहायाव लां, बेयाव बे जबनि सोमोन्दै गोबां बायदिसिना लिरदों। फरायबाबो जायो, फरायाबाबो जागोन। डाइरेक्ट अफिसियेल नटिफिकेसनाव लाना थां। बेनिफ्राय नैबे नटिफिकेसन इन PDF बेयाव क्लिक खालाम। बे डाइरेक्ट डाउनलड जागोन। दसे नेथ'नांगोन, डाउनलडआव एसे गोबाव लायो। डाइरेक्ट अपेनिं जागोन बेयो डाउनलड जानाय लोगो लोगोनो। Quiero respirar tu cuello despacito. Deja que te diga cosas al oído, para que te acuerdes si no estás conmigo. Despacito, quiero desnudarte a besos despacito. Firmo en las paredes de tu laberinto y hacer de tu cuerpo todo un manuscrito. Quiero ver bailar tu pelo, quiero ser tu ritmo, que le enseñes a mi boca. बेनि उनाव नोंथाङा बेयाव जेरैबायदि बिथांमोना मा बिदों क्वालिफिकेसन, फिजिकेल फिटनेस, लोगोसे बिथाङा जिबायदि क्राइटेरियाफोर बिदों बिथांमोना बेखौ नोंथांनाव जुदि गासिबो गोरोबनाय दङबा नोंथाङा एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे फिसनि सोमोन्दै दङ, माबायदि एप्लाइ खालामनो, सोब गासिखौबो बेयावनो लिरखाजोबदों। जेबो बुंनो गोनांनि गोनांथि गैया। आसा खालामदों नोंथाङा फारसेनिफ्राय फरायजोबगोन। फरायजोबनानै नोंथांजों जुदि गोरोबनाय गासैबो आखुथायानो दङबा नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। नोंथाङा जेरावबो एप्लाइ खालामनो हागोन, मबाइल, कम्पिउटार गासिबावबो। नाथाय दानो नंथ'आ, 3 जुलाइनिफ्रायसो 24 जुलाइनि गेजेराव बेफोरबायदि खाबुखौ हगारना लाजाया आं सानो। आं दिनै बेयावनो दोनथ'नो सानबाय। आसा खालामदों नोंथाङा आंनि उन भिडिअफोरखौबो नेनानै थागोन। लोगोसे आंजों साबस्क्राइब खालामनानै थाबाय थागोन।